खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं हायनार सिगयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। क'क्राझाराव फरायसाफोरनो भेक्सिन होनाय हाबाफारिखौ प्रमद बर'आ बेखेवबाय। रायजोआव कर'नानि थासारिया गाज्रि जाफिननो हागौनि इसारा होदों सावस्रि मन्थ्रिया। टाइम्स बर' पर्टेल निउज चेनेलखौ बन्द खालामबाय। गुवाहाटी रेल स्टेशनाव 10 केजिनिबो बांसिन गान्जा हमदों। सावस्रि बिफाना मावनो गोनां खामानिखौ हेंथा दोलोनि MP MLAफ्रा मावनांदों। क'क्राझार सहराव सिखावा दखाननिफ्राय गोबां जि-जोम खावदों। जन आब्राहाम आरो प्रिया रनसालिना कर'ना पजिटिभ। दानिया फैदो आबुं रादाबाव। फरायसालि थांनानै फरायसाफोरनो कर'ना भेक्सिन होनाय हाबाफारिया दिनैनिफ्राय हादरनाङै जागायबाय। रायजोनि सावस्रि बिफाननोबो दिनैनिफ्राय फरायसालि थांना 15 निफ्राय 18 बोसोरनि फरायसाफोरनो कर'ना भेक्सिन होजेनबाय। आसाम सरकारनि सावस्रि बिफाना 7 साननि गेजेरावनो रायजोनि 20 लाख फरायसाफोर आरो लाइमोनफोरनो कर'ना भेक्सिन होनायनि थांखि लादों। बे बिथांखि बादियै दिनै नगाव जिल्लानि गभर्नमेन्ट बयज हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव भेक्सिन होनाय हाबाफारि खुङो आरो बे हाबाफारियाव सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनेश बेगुआ आलारि बाथि फोजोंनानै फरायसाफोरनो भेक्सिन होनाय हाबाफारिखौ बेखेवना होयो। बेबादिनो क'क्राझार जिल्लायाव फरायसाफोरनो भेक्सिन होनाय हाबाफारिखौ आलारि बाथि फोजोंनानै बेखेवना होयो BTRनि गाहाय प्रमद बर'आ। क'क्राझार बिगियान फरायसालिमायाव दिनै मोनसे हाबाफारि खुंनायनि गेजेरजों क'क्राझार जिल्लायाव फरायसाफोरनो भेक्सिन होनाय हाबाफारिखौ जागायो। बे हाबाफारियाव BTR गाहाय प्रमद बर'जों लोगोसे सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे, सानजा क'क्राझार बियाबनि MLA लरेन्स इस्लारि, क'क्राझार जिल्ला बेंगिरि बर्नाली डेका आरो सावस्रि बिफाननि गोबांसा मावख'गिरि आरो डक्टरफ्राबो बाहागो लायो। ओरैहाय बासुगाव फरायसालियाव खुंनाय हाबाफारिनि गेजेरजों चिरां जिल्लायाव फरायसाफोरनो कर'ना भेक्सिन होनाय हाबाफारिखौ केबिनेट मन्थ्रि उर्खाव ब्रह्मआ बेखेवनानै होयो। बेबादिनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया डिब्रुगड़आव कर'ना भेक्सिन होनाय हाबाफारिखौ बेखेवना होयो होननानै खौरां मोन्दों। हादरनाङै कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया फिन बांफिननो हालागै लादों। बे समावनो आसामावबो कर'नानि गाग्लोबनाया बांसिननो हागौ आरो थासारिया गाज्रि जाफिननो हागौनि इसारा होदों सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ। मख'नो गोनांदि गुवाहाटी नोगोरमायाव थानाय गलाब बर' गोजौ फरायसालियाव दिनै 15 निफ्राय 18 बोसोर बैसोनि फरायसाफोर आरो लाइमोनफोरनो कर'ना भेक्सिन होनाय हाबाफारि बेखेवनायाव बाहागो लाना सावस्रि मन्थ्रिया रायजो फिन कर'नानि थासारिया गाज्रिसिन जानो हागौनि इसारा होदों। बेजों लोगोसेनो कर'नानि गोदान जोलै अमिक्रनजों जुजिनो थाखाय सावस्रि बिफाना थियारि होनना मन्थ्रि केशव महन्तआ बुंदों। मख'नो गोनांदि सावस्रि बिफाना 1000 ICU बिसना थियारि खालामना दोनखादों आरो अमिक्रननि थाखाय 9000 बिसना थियारि जाखाबाय होननानैबो फोरमायदों। बबेखानि रायजो सोरखारा सानसेनि गेजेरावनो 25,000 बिसना लाहार फाहार खालामनो थाखायबो थियारि होनना सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ बुंदों। रिपर्ट बादिब्ला रायजोआव थांनाय सानथामनि गेजेराव कर'नाजों गाग्लोबजानाय बेमारिफोरनि बिबाङा 3 गुन बांसिनदों। गोदान बोसोर 2022 नि जागायनाय समावनो बर' हारिनि थाखाय मोनसे गाज्रि खौरां। बर' हारिनि गेजेराव जाखांफुनाय बर' रावनि निउज पर्टेल चेनेल टाइम्स बर'आ बन्द जाबाय। दिनैनिफ्राय टाइम्स बर' चेनेला खौरां फोसावनाय नुनो मोननाय नंला। 2 जानुवारि 2022 एबा रबिबारखालि टाइम्स बर' पर्टेल निउज चेनेलखौ बन्द खालामबाय होननानै टाइम्स बर'नि सुजुगिरि खोमसार बसुमतारिया फोसावदों। बड'लेण्ड इंखं टेलिभिजननिफ्राय जानबुंनि गेजेरजों खौरां लाहरनायाव खोमसार बसुमतारिया फोरमायनाय बादिब्ला रावनिबो जेबो रोखोमनि मदद आरो सोरखारनिफ्राय अनसुंथाइफोर मोनैनि जुनैनो टाइम्स बर' पर्टेल निउज चेनेलखौ बन्द खालामनो गोनां जादों। गोलाव समनिफ्रायनो राङारि आंखाल आरो गोब्राब जेंना जेंसिनि गेजेरजों टाइम्स बर' पर्टेल निउज चेनेलखौ सोलोंबोनो गोनां जाबोदों होननानैबो खोमसार बसुमतारिया फोरमायदों। मख'नो गोनांदि बर' रावजोंनो ओनसोलनि, हादरनि आरो बुहुमनि खौरांफोरखौ फोसावबोनाय टाइम्स बर' पर्टेल निउज चेनेला हरखाब बन्द जानो गोनां जानायाव बर' हारिनि आरो बर' हारिनि खौरां बिजोंनि थाखाय गेदेर खहा।
रायजोआव दासिमबो आयेन बेरेखा ड्राग्स, निसा आरो गान्जानि गोसोम फालांगिया सोलिगासिनो दं। बे खेबाव गान्जा पेडलारफ्रा रेल स्टेशनखौ करिडर महरै सायख'ना लादों। मिथिनो हानाय बादिब्ला गुवाहाटी रेल स्टेशननि 3 नं प्लेटफर्माव गोबांथार बिबांनि गान्जा हमनो हादों। गुवाहाटी रेल स्टेशनाव जिआरपि आरो आरपिएफनि जथाय अपारेशनाव आगरतला, बांगालर, कामरुप एक्सप्रेसआव गोबांथार बिबांनि गान्जाखौ हमनो हादों। गुवाहाटी रेल स्टेशनाव रैखाथि बिफाना हमना मोननाय गान्जाया गासै 10 केजिनिबो बांसिन जागोन होनना मिथिनो हादों। रिपर्ट बादिब्ला हमना मोननाय गान्जाजों लोगोसे रावबो सुबुंखौ हमनो हानाय जायाखै। अब्लाबो बे जाथायनि सायाव रेलवे पुलिसआ गावसिनि नायबिजिरनायखौ खालामगासिनो दं। सावस्रि बिफाननि खामानिफोरखौ हेंथा दोलोनि एमपि एमएलएफ्रासो मावनो गोनां जादों। बे दाबिखौ खालामदों कलियाबरनि कंग्रेस एमपि गौरव गगैआ। मख'नो गोनांदि एमपि गौरव गगैआ कलियाबराव एम्बुलेन्स रानना होनानै रायजो सोरखारखौ गोख्रों रावजों सावरायो आरो सावस्रि बिफाननि खामानिफोरखौ हेंथा दोलोनि एमपि एमएलएफ्रासो मावनो गोनां जादों होननानै दाबि खालामदों। दिनै क'क्राझार सहरनि सोरां पुरि खोदोमथलानि जोंलारि दख'ना दखाननिफ्राय सिखावफोरा गोबां बिबांनि बेसेन गोसा जि-जोमफोरखौ दरजाखौ खुलिनानै लानानै थाङो। खौराङाव मिथिनाय बादिब्ला बे जायगायाव सिखावफ्रा बयनिबो गलाफोराव हरनि समाव हाबबोगासिनो दंमोन। बेबायदिनो दिनैबो शिबानी बसुमतारीनि गलायाव सिखावफ्रा हाबनानै गासै 4 लाख रांनि बारा जि-जोमफोरखौ खावना लांजोबदों होनना मिथिनो मोननाय जादों आरो बिटिआर सरकारखौ सिखावनि सायाव थाबैनो एक्सन लानो खावलायदों। बलिउडनि फावखुंगुर जन आब्राम आरो बिनि असे बिसि प्रिया रुनसालनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। खौराङाव मिथिनाय बादिब्ला फावखुंगुर आब्राहामआ गावसोरजों फोनांजाब थाफानाय सुबुंफोरखौ कर'ना सन्देरनायनि सन्देहजों कर'ना टेस्ट खालामनो खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।